보내는 사실 어떻게 된다든 이 프로그램 나다리 비디오에 나다리 나만 나다리 그래서 사부터 너무 되게 이렇게 하는 거지. Koben Putulnya bin nama Harley level जोंना नै एकदम खरा मावबाय खामानिखौ So जों दिनै मादैमोनाव थांबावनो नागिरदों जोंथ' थांगासिनो दं सानफ्रामबो ओमफ्राय बेनि थाखाय नैबे दख'ना आरो आदैनि थाखाय गामसा आरो माखासे दंबावो आरो नैबे जाम्पार नैबे बेफोरनि थाखाय ओमफ्राय बिनि गेजेराव माखासे मैया जों गोबां जि बुरजा बायबावखाबाय आरो दिनै बायबावदों आरोना ओमफ्राय दायो जों थांगासिनो दङ हारगोरानाव साइकेलबो बायबाय जों मैयाहाय ओमफ्राय दिनै बे फुल भिडिअ नङा दे बियो माने जास्ट माखासे सुबुंफ्रा भिडिअ एसे बिबांसिन दं नालाय ओमफ्राय बेखौ होगोन ओमफ्राय उनाव लास्टआव फुल जोबजासे होगोन स' बेखौनो दायो थांग्रोनोसै गोजाय रायज्लायबावनोसै माखासे लेट्स गो गाइस बेखौनो लानोसै नङाबा एसे खमायबावदो जोङो गथ'नो फरायनो थाखाय टेबोल बायदों आरो चेयार बायदों आरोना डाइनिं टेबोल मोनसे लानोसै दोनसेयानो ओमफ्राय बिनि गेजेराव 800 थाखानो डाइनिं टेबोल चेयार लाबाय बहुद रोजा साबायखर बावबाय थायो आरोखि आंनि गोसोखौ नोंनि खामानिखौ आङो बहुद नायबाय थायो आरोखि ओमफ्राय उमिया दि आंनि गौरां ओनसोलनिनो ओमफ्राय नोङो भिडिअ नायो आङो नायबाय थायो बे माने खानाबारिनिया बिनि थाखायनो नैबे चेयारखौ लादों चेयार ओमफ्राय एसे फरायनो थाखाय टेबोल जानानै माखासे प्रग्रामफोरखौ नुयोब्ला आङो एकदम मोदै गसर थायो आरोखि जोबोद बे उन्नति जालांबाय थाथों जौगालांबाय थाथों नोंनि मिनिस्ट्रिया आङो एसे नुहरनाय सासे मानसि खोन्थादों এই प्रग्राम नार्जारि फैदोंलाय नार्जारि नामा नार्जारि बेखौनो होसोबोदों आरोखि आं बेयाव थाबथाबाय थानायखाय कास्टमार सानदों नालाय ओमफ्राय नोंथां फैनानै डाइरेक्टलि एन्सार लाबोबायना अबाव माथो हारिजों माबा मोनसे नुनानै आङो जोबोद आंनि गोसो सिंनिफ्राय हामजानाय रंजानाय मोजां मोननाय दं आरोखि नोंनि खामानिनि सायाव नोंसोरनि आशीर्बादजोंनो मावलांबाय थानोसै दे गोजोननाय थाबाय Serku mana lalingan? Kira-kira. Ma. Iya. Kenapa? Tahu aja. Gimana? Ini ada dia. So जों रायजो राजाफोर जों थोरसि लथा खुरै लादों माखासे बिसिनाव गोबां खम नुदोंना खुरै लादों ग्लास लादों थोरसि लादों माने दै रोगानो थाखाय दंफां गायनानै होनो सानदोंमोन खिन्थु दंफां गायनो थाखाय दा साइकेल बायना होबाय नालाय फैसा थोस्लाबासै ओमफ्राय होमबाबो मालायनिफ्राय रोगानानै लोंनो हाय माने लोंसासिम बेखौ बाहायदों होननानै बा दै दोनथुमनो थाखाय बेखौ बाहायदों होननानै माबानाय जाबाय बायनानै लानाय जाबाय ओमफ्राय जों टेबोल लाबाय फरायनो थाखाय गथ'नि थाखाय ओमफ्राय बायदिसिना गोबां लादों बेखौ न'आव थांनानै खोन्थाबावगोन आरोना स' लाबाय जि हायो Poben! Oh, Poben! So, सफैबाय आं गथ'नि थाखाय फरायनो थाखाय माबा लाबोदों ना lagi asila hah Bang pulang sih ngomba baik iya tunggu Diam surabaya no Dehu tuh sih
gelas. Ada nunggu iklan apa? Ada aku cuma gempa dulu. Gue jual udah baju nangga. Dangerous kana ada nangga. Parnya mau baju nang parkau nih. Bisa kayak. Udah bin nama. Fungbai. Ini kalau kamu apa nanya ngerukan nali. Aku dah kembali ngerukan nali dong. Kamani usia muda mungkin mana. Potla bek ke geja lagi terus. Jeng madine terus lo tak kau kote bay. Gelas menda, beri menda. Ada nawai dining table ber. Nele dining table ber apa bay juga. Itu bay. Biar ambil oh nih. Mari. Kona jumlah. Ben ini tak kai. Dokuna gang nih. Mujangnya ban flight. Nane. Kopung jalan jaga. Mujang na? Mujang na? So dokuna ko baju na. Madinya. So ranger dapur nuwa jaga sindong. Bai parsing jai. Mabaku jirukni takai dan gasindong. Ampai haku bini pe jaunan kedeng. Ampai ini dan gasindong ranger dapur. Ayo bitingjai. Dan gasindong kasiba. Kamunane. Ampai bini kejerawai. Andong, jauhai. Ada aku kasih lagi dengan ada gara-gara. Oh. So thank you so much video kuna nenda kai. Nai adai. Neng takai nih. Gamsa. Jena. Beo neng takai gamsa amrai madin takai dokuna labbai. Amrai dining table 4 yang takai. Nisni bisa jalan takai. Saya labbai gong menai. Misal. Amrai ini hampir gerane jampar. Nih apa gosla makasih labu kabai. Amunane. Misal. Evan kai mujangnya besenane kamang ngonai mabure. Ngomba. Dari kan takai. Dehu. Misal dehu dia mana? Terus dong kayak ini kena ada mungkin tu kau play jadi kerja baik teman. Ini kan terus labai, free labai, gelas labai juga semua. Karena amrai madda ya dokon amrai gaban hai, mairung lagi. Misal, madda dia menjual mairung ko, posta lagi. Posta ni sih lagi, posta ni ya tergenda. Maba jaga na, mana musikan. Musik nama. Dia jadi juga. So, जोङो जायखिनिखौ बायना लाबोदोंमोन बेखिनिखौबो खोन्थानानै होनो हागौबाय. Thank you so much भिडिअखौ नायनायनि थाखाय. मोजां मोनोबा शेयार खालामनो हागोन. जोंना खामानि मावग्राफ्रा होगासिनो दं नै. गाबोनसो जोबगोन न' लुखांनाया. साइकेल गंसे बायनानै होबाय. साइकेल गोदाना बोरोलै? नोंना ओइ हादोर गोरा. नोंना साइकेल गोदाना बोरो? सोनानै दोनबाय? सिङाव सोना दोनबाय? So हादोर गोरान जों मोनसे साइकेल बायदोंमोन नोंथांमोना पिक्साराव नायबानो जाबाय पिक्साराव आं देखायनानै पिक्साराव होदों न'आ बिसिना दाबो हालोदा बेबायदि नायबानो जाबाय न'नि हालोदा नायदो ओमफ्राय नाय ओंखाम संग्राया बेनो बिसिना नाय ओंखाम संग्रा हालोदा बेबायदि ओमफ्राय जाग्राया बेबायदि स' नायदो बेयाव थायोमोन ओमफ्राय नैबेयावहाय इन्जुरा माबाया उन्दुग्राया दा जि बायदिसिना दा एबार मोजां जासिगोन नैबे जाबाय बेमोन न'आ दायो ओंखाम संग्राया बेबायदि फिसाज्लाफोर थाग्राया नै ओमफ्राय दा जों बैखौ बानायना होबाय आरोना फिसाज्लानो नैबे फरायनो थाखाय साइकेल गोदान बायना होबाय जों नायदो बेयाव थायो आधा बिगाल' जाहैबाय हाया स' थेंक इउ स' माच भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो लोगोसे शेयार खालामबानो जाबाय स' थेंक इउ बाय बाय साइकेल गोदान सालायलायबाय जोङो नायो नै जोबनानै मानसिफोरा ओमफ्राय खामानि मावग्राफ्रा थाथ'बाय फंबाय माबोरै दिनैसिम 6 दिन मावबाय नङा होमबा ओमफ्राय आरो एसे दंबावो खामानि मावनो नङा होमबा गाबोन जोबजोबसिन ना गाबोन जोबजोबनांगौ ना स' थेंक इउ स' माच खामानि मावनायनि थाखाय नङा होमबा
आं नोंनि नामखौ बावफिनबाय थादोंमोन खाथिनाथ नार्जारि खाथिनाथ अके खाथिनाथ दा हाबा जाबाय ना जायाखै जायाखै ना दासो माबादों फार्स्ट इयार फरायदों हा फरायबावगासिनो दं फरायनानै खस्थ' खामानि मावगासिनो दं बेबायदिनो फरायबाय था खामानि मावनानै मिथिबाय ना अके